देरहायोबा इए मोनांगौ होननानै जिहेतु सिटनि समस्थिमोन नालाय मा फोरमायगोन? नंगौ बाथ्राया बियो सैथो जे समस्थिखौ आगोल सिबा लादोंमोन बा बे समस्थिनिफ्राय सिबा देरहादोंमोन। दा बेखौ देरहायोब्ला बे समस्थिनि मानसिफ्रा दाबि खालामनाया बेयो साभाबिक दिनै जोंनि बिटिआरनि सिफ बिथाङाबो बुंदों जे मन्टु बर' देरहायोब्ला बेनो मोजां मोनसे खाबुखौ होनाय जागोन जे खाबुनि गेजेरजों बिथाङा समस्थिनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हागोन। फोसावदिंनाय हाबाफारिनिनो बे मोनसे हाबाफारि दिनै UPPL BJP आरो GSP नि जोंनि जे लाइमोन गांखं दङ इउथ उइं बे मोनथाम हान्जानि इउथफ्रा दिनै बाइक रेलि खालामनानै फोसावदिंनो नागिरदों। बावहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बावहाय गोसो जानानैनो बेयाव बाहागो लाफैदों आरो दिनै प्रसार खालामगोन आरो बेजोंनो दिनै बेयाव मोनसे फोरमान रोखा जादों जे गमामायैनो जों गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। मानोना बेबायदि खुनु खना खनला गामि गैबावला जेराव UPPL BJP आरो GSP हाबै दा रायजो राजाफ्रा अनसायदों। ओरैनोबो बयबो मिथिखागौ बाइ इलेक्सनाव रुलिं पार्टियानो देरहायो बेयो जाफ्लायबाय थादों। थांनाय MLA जेसेबां इलेक्सन जादोंमोन आसामाव बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावबो जेराव UPPL नि केन्डिडेट दं बाव UPPL आ देरहादों, जेराव BJP नि केन्डिडेट दं BJP आ देरहादों आरो बे बाइ इलेक्सन बेथ' फिसा मोनसे माने BTC नि बाइ इलेक्सनसो बावहाय सोरबा अपोजिशना देरहानो हागौ होननायनि खुनु खोथायानो गैया। खोथाया जाहैबाय मा जों माने गोबां भट लानानै देरहानो थाखायसो जों दायो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे रेलिया बे दिनै स्पष्ट बाय गोबां लाइमोनफ्रा गोसो जानानै बाहागो लाफैदों आरो जाय लाइमोनफ्रा गावनि गामियाव गावनि न'खराव UPPL नो भट होहोगोन भट होहोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिनि थाखायनो नैबे जे रेलि बे रेलिया देरहासारनायनिसो रेलि। बेसेबांसो बाइक बाहागो लागोन? ओरैनो जोङो माने 300-400 जोंल' खालामदोंमोन। नाथाय दिनै बेवहाय गोबां माने गाव हारसिङैनो फैनानै बाव बाहागो लादों। हयथ' आरो लामा लामा बिथांमोना जगदान जालांबावगोन जोबजासिमहालागै। मानोना जोंहा दिनै गुबुन गुबुन मोननै हाबाफारि दं। बे हाबाफारि थानायनि थाखाय जों इसेल' खालामदोंमोन। नाथाय जों दा खोनानो मोन्दों मोनफ्रोमबो हाथाय बाजार लामा दथखायाव बेबायदि सेंग्राफ्रा रेडि जानानै दङ जायफ्रा जोंनि बे बाइक रेलिजों सालायफागोन। मन्टु बर' बिथाङा कख्लाबारिनि रायजो राजाफोरनिसिम माबायदि अनसायनाय मोन्दों होनना फोरमायगोन? मन्टु बर'आ गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बे खामानि मावबोदों आरो गुबुन गुबुन माने ससियेल अर्गेनाइजेसनफ्राव थानानै खामानि मावदों जेरै क्लाब बायदिसिनाफ्राव आरो सासे सोद्रोम आखुनि जानायखाय दिनै बर'ल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखाय बर'फ्रा नाथाय गुबुन हारिफ्राबो जिहेतु बियो फरायसा आफादाव थानानै बा गुबुन माखासे आफादफ्राव थानानै गुबुन हारिजोंबो मोजां मोनसे सोमोन्दो लाखिदोंखाय दिनै रायजो राजाफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिथांखौ अनसायदों। सासे नोरोम आखुनि मानसि सासे सोद्रोम माने आखुनि मानसि होननानै दिनै गुबुन हारिफ्राबो बिथांखौ अनसायदों आरो जायनि थाखाय नोंथांमोना नुगासिनो दं जे गुबुन हारिफ्राबो लोब लोबै बेयाव बाहागो लादों। मैयासो नैबे बाइक रेलि जानाय खाथियाव मोनसे मेल जादोंमोन। बे मेलाव गुबुन हारिनि गोबां रायजो राजाफ्रा बिसोरबो बाहागो लादों। এতিয়া ধৰক GSP দল যি প্ৰথমৰ পৰাই আমি দুটা ইলেকশ্যন আমি খেলিলোঁ। আমি UPPL আৰু BJPৰ লগত লগ হৈ আৰু যিখিনি আমাৰ ফালৰ পৰা দলৰ ফালৰ পৰা শীৰ্ষ নেতৃবৃন্দৰ পৰা যিখিনি আমালৈকে আদেশ আহিছে যিমান পাৰোঁ আমাৰ যি UPPL দলৰ কেণ্ডিডেট মন্টু বড়ো তেখেতৰ হৈ আমি বহুতখিনি সহায় সহযোগিতা আগবঢ়াই আছোঁ এতিয়ালৈকে। আজি আপোনাৰ GSP দলৰ পৰা কিমানজনে অংশগ্ৰহণ কৰিছে বাইক ৰেলীত? আমাৰ GSP দলৰ পৰা মোটামুটি 200 মান অংশগ্ৰহণ কৰিছে। আজি আমাৰ 22 নং কক্লাবাৰী পৰিষদীয় উপ নিৰ্বাচনৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ বাইক ৰেলী আমাৰ যুৱ শাখা UPPL BJP আৰু GSPৰ যুৱ শাখাই এই বাইক ৰেলী আয়োজন কৰিছে। আৰু এই বাইক ৰেলী আচলতে নিৰ্বাচনৰ ৰেলী নহয়, কেৱল এই বাইক ৰেলী আমাৰ বিজয়ৰ ৰেলী, এই বাইক ৰেলী আমাৰ শান্তিৰ ৰেলী। আৰু এই বাইক ৰেলীয়ে শান্তি আৰু প্ৰগতিৰ মাধ্যমেৰে আমাৰ ইয়াত বিকাশ যে আহি আছে এই বিকাশৰ পথ যে প্ৰশস্ত হৈছে সেই বাৰ্তা ৰাইজৰ মাজলৈকে কঢ়িয়াই লৈ যাব। BJP দলৰ পৰা কেনেকুৱা নেতৃত্ব দিছে? BJP দল আমি যিহেতুকে আমাৰ অসম চৰকাৰ আৰু BTRত আমি মিত্ৰ দল হিচাপে আমি চৰকাৰ গঠন কৰি আমি চৰকাৰ চলাই আছোঁ। গতিকে ইয়াতে সম্পূৰ্ণ সহযোগিতা BJP দলৰ তৰফৰ পৰা আছে আৰু ইয়াতে প্ৰতিগৰাকী কাৰ্যকৰ্তাই
আমাৰ নিজৰ নিৰ্বাচন বুলি একেবাৰে উঠি পৰি লাগিছে। গতিকে বিজেপিৰ কাৰ্যকৰ্তা সমৰ্থক শুভাকাংক্ষীৰ যিমান ভোট আছে সকলোখিনি মিত্ৰগোষ্ঠীৰ আমাৰ কেণ্ডিডেটে লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব। বিজেপি দলে যে তাক সহায় কৰিছে সেই হিচাপে মনটো বৰ আপোনালোকে কাৰ্যবাহী সদস্য বা সদস্য হিচাপে বিচাৰে নেকি কাৰ্যবাহী সদস্য? এতিয়া কথাটো হ'ল এনেকুৱা, সকলো MCLৰে বা সকলো MLAৰে মন্ত্ৰী হোৱাৰ মন থাকে, সকলো MCLৰে তেনেকুৱা কাৰ্যবাহী সদস্য হোৱাৰ মন থাকে। কিন্তু কথাটো হৈছে কি, যিহেতুকে এই বিষয়টো আমাৰ বিষয় নহয়, আমিতো বিচাৰোঁ, কিন্তু এই বিষয়টো হৈছে আমাৰ শীৰ্ষ নেতৃত্বৰ বিষয়। গতিকে আমি সুখী হ'ম যদি মণ্টু বড়ো জয়ী হোৱাৰ পাছত তেখেতক কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে তেখেতক দায়িত্ব দিয়ে, তেতিয়া এই সমষ্টিৰ উন্নয়ন হ'ব। গতিকে আমি বিচাৰোঁ, কিন্তু তথাপিও এই সিদ্ধান্ত আমাৰ নহয়, এই সিদ্ধান্ত শীৰ্ষ নেতৃবৃন্দৰ, তেওঁলোকেহে এই সিদ্ধান্ত থিৰাং কৰিব।